गिबियावनो आङो जोंनि बे दिनैनि आगु क्रिसमास रंजानाय बे रंजाथाइ फोरबोआव जोंजों बाहागो लाफैनो हानायनि थाखाय गिबियावनो आं नोंथांमोन मिडियानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावग्रोदों। जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो बे क्रिसमास रंजाथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै रंजानो लादों। दा बे सेमिस्टार एग्जाम जानायनि थाखाय जोङो बेखौ गोबांथार आगुआवनो खुंनो गोनां जाबाय। जोङो ओरैनो 17 डिसेम्बरावसो खुंनायनि बाथ्रा सानदोंमोन, नाथाय बेनि गेजेरावनो एग्जामाबो बांद्राय खाथि खाथि जानायाव नैबे साननैसो एग्जामा माबा मोनसे जाहोननि थाखाय फासयनायाव जों बे खाबुखौ लानानैनो दिनै 10 डिसेम्बरावनो बेखौ जोङो खुंदों। दा आङो बे समावहाय जोंनि बे फरायसालिमानि जानानै बे फरायसालिमायाव थानाय गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन धोरोमनि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव माने अननाय बिलाइलायनायनि थांखिजों जोङो बे दिनैनि बे प्रि क्रिसमास रंजाथाइ फोरबोखौ रंजादों। आरो बे रंजाथाइ फोरबोआव जोंजों बाहागो लाफैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डिएन सार, बेनिफ्राय गुबुन गुबुन डन बस्क' फरायसालिमानिफ्राय क'क्राझार डन बस्क', मागुरमारि आरो बङाइगाव डन बस्क' आरो बलपुर डन बस्क'निफ्रायबो आरो बेनि अनगायैबो मागथाइगाव जोंनि सेनेन्स फरायसालि ब्रान्स दंबावो, बेनिफ्रायबो फैनानै बेयाव बयबो बाहागो लाफैदों। दा दिनैनि बे रंजाथाइ फोरबोआ थारैनो जोबोद गाजा गोमजायै जों खुंफुंदों। दा बेजों लोगोसे आङो बे क्रिसमासनि गेजेरजों आङो जोंनि बे फरायसालिमानि फोरोंगिरिफोरनि जानानै आङो बयनिसिमबो प्रि क्रिसमासनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। बे क्रिसमासजों लोगोसे गासै बे बुहुमाव माने गोजोन अनलायनाय खौसेथिया फैथों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव। बेजों लोगोसे आङो जोबथारनायाव जोंनि फरायसालिमानि फोरोंगिरिनि जानानै लोगोसेनो प्रि क्रिसमासनि गोजोन बावनायजों लोगोसेयैनो बोसोर गोदान फैगौ बोसोर गोदाननि गोजोन हामलायनायखौबो बयनिसिम बावहरनानै आंनि बे दिनैनि प्रि क्रिसमास रंजाथाइ फोरबोनि सायाव बुंफोरथि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।